गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय ओजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों। बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोनहा खोब मोजां मावदों। जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ, बिथांमोनखौ मदद होनांगौ। खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय। मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों, बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आम्ही बिसारी गायब खत गायब बिसारी फाले जे प्रगति भवन नतुन बिल्डिं बनाय आसे इयात भितर एखेबारे किबा लेथारा फेथारा बस्ता दिया बस्ताजों खाफबनानैसो दोनबाय। दा प्रमद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदलैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि। दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रिमोन। आं बुजिनो हायाखिसै प्रमद बर'नि आखला मा बेलाय। एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों। मानो बोखारखो? बिथांमोना स्टेचुखौबो UPPL गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो। मा इसिबां अननाय फालाय? सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन, बिबार बावनो रोंनांगोन। सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला। रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन। आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा फार्मासिस्ट होनानै जादों, सोरबा डाक्टार होनानै जादों, उमुक होनानै जादों। एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरण बिनि सेर दङ। बे जोंनि मोनसे लेन्डमार्क। इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन, क'क्राझार सिटि। नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ। रावनावबो सोङाखै प्रमद बर'आ, रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै, मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै, सानसुमैफोरनाव सोङाखै, हारसिङै गोसो बायदि मावदों। प्रमदआल' बर' नामा? प्रमदआल' लिडार नामा? बिनि हुदाया बिराद गाज्रिखा। लासिंसिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे। पिअल' पासनो बोरैबा खिरिखमबा पिअ पास करिसेबलाय प्रमद बर' डाङरियाय बिलाय गावनो डाक्टार, गावनो इन्जिनियार, गावनो IAS अफिसार, एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं। सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया, गावनो गोरोंजोबखानो। रावनो बे एडभाइस लाया। बेबायदि बिटिसि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय? बे पारमानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ। बे लरेट सरेट खालामनो मोना। मेडिकेल कलेज जाबाय थादों, साथ्रफोर लाबो। फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ? हिमन्तनिसे फैसा नाय। मेडिकेल कलेज खुलिबोले फैसा नाय। मेडिकेल कलेज चलाबोले बिजेपि गभर्नमेन्ट फैसा नाय। এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল, এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি। এইটোৱেই থাৰ মেনেজমেণ্ট। ডাঙৰ কথা ক'ব পাৰে, উমুক বনাব থুমুক বনাব। ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে। তেখেতৰ ডিমাণ্ড নহয় নাকি? আমিও এই অসমৰে ৰাইজবাসী, অসমৰে বাসী, বড'লেণ্ডবাসী, বিটিসি বাসী, আমাকো চাব লাগিব। दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै। जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ। बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय, आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय, आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे ISBTखौबो बे बोखारसिगोन, सोलायनो हागौ। जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो। साइसआथ' बेबायदिनो। दा बे हामा जादों आरो मा, खोब दुखु मोनदों। बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ। बिजेपिनानो बिदिनो, बिजेपिनानो गासिबो उल्टा। बे उल्टानि टिका, उल्टा खालामोनबानो पलिटिक्स, उल्टा करिबा फाले टिकेट पाबे এইটো राजनीति। কিছুই কাম নাই, কিছুই কিবা নেসেসিটি নাই, খালি উল্টা করিব ফালে এইটো উল্টা পার্টি। এই কারণে মই ক'বলৈ বিচাৰিছে আজিৰ তাৰিখত এটা ঘোষণা UPPL মানে কি? UPPL মানে Urkao Promote Private Limited। Urkao Promote Private Limited সেইটোৱে। काको नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो। जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन, जायखौ प्रमदआ होनबाय बेनो जागोन। लरेन्सआ लकेल MLA। बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय? लाज गैयियालाय। बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस? बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस? बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा? बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा? मानो फंसेबो बुङाखै बिलाय? मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ? सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों। बेनो आंनि बुंनांगौआ। थेंक इउ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा?
जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।